नै जोंना फंबाया दा लागायसिगोन दसे खोनासंसै आं दे फंबाय लागायदो सिंगार गोजा आरो जोंना ओरैबो दं सानै सिंगार दानखालांजोबसै नामा आंल' रोङा आरो बेथ' आरो सेभ जाहैफिनखागोन ना मोननै डाबल डाबल जाहैगोन ना मोनसे डाबल डाबल जायो मिन्थिनाया मिन्थिखाबाय मोननाय नंला होनना नोंखौ थेवबो मानो बोरैबाफोर हाथारलालां दारमास्टारनि माब्ला बिब्दि जालांलायखोथाय आंबो मानो नोंनि थाखाय जावलिया गोसोखौसो बोसायखोनानै साननायनिफ्राय नोंना लांसै नोंनि महरसिम गावखौनो गोसा लागायबाव फंबाय गोसा नाजानानै बुरखायना दोनखां मावैफोरखौ खालामलायनाङालै देलाय फासनिफ्राय जरायनाय देलाय सबखौ बानायजोबा मोजां जायो आरो बेफोर मावखायाखैब्ला दाउनफोरसो जाबाय नामा गोसोना बेटारिया जला जोब्बायसोलै नामा कानेक्सनफोरा आंना ग्रह गाज्रिफोरसो सन्देरफैखो नामा गिम्बलजों लाबाबो बिदि बानायो लोगो मोनफ्लांखो ट्रेडिसनेल लेपटपफोराव बानायोना आरो केमेराफोरा मोजां बिदि जायो दाइबो मावाब्ला बिराद स्टिल जादों बियो बयनियावबो बानायनायाबो खावला जोबनोसो गोसो जासै आं बुखावला जोबनोसो गोसो जासै आं बानायखांनानै लं भिडिअखौनो बानायबा जानो जाया बिदिया जानाय नङा खोमा मानो जाया जाय खब जाला जोबोन बिरादनो बेलेगफोरा नोंहा खनसेनो इदिट जाखाबाय दानि बिदि आं गोलाव बानायफेराखै दै नायग्रोनायलाय देलाय खनसेनो बानायजोबग्रोलाय ओमफ्राय होना नायलाय खेबसेनो गोलाव बेखौथ' जों काटिं जासिगोन नामा फंबाय ना नारबाव गोसा खनना एसे गोसा खनबावलाय जा एसे मोनगौ आं नोंनो हरजोबगौ आदिफोर मोनलाय मेरलाफोर लेबसे अननायखौ माराम खाना थानाय आं लुबैनायफोरखौ मानजिनानैनो दानहोफिनगोन गैखाला नामा दे खाफालाव लिरनायानो लेंहरजागोन आरो फंबायखौ आवरायनो खन्थाइ सानबाय थायो आरोना आंना खन्थाइ आवरायनो नालाय माबासो खन्थाइ नङा आरोना सं मेथाइ नंगौब्लाबो नङाब्लाबो बिदिनो सानथ'ना लासां माब्ला जायो नोंनि जुलिखौल' मोनथ'बायोब्ला दाहारफोर लागौआनो नोंनि गोसोखौ हरफिननो हायोब्ला लांफैनो हागौ नोङो आंनि नोजोरखौ बिराद थाब बुंथारा माला थाबखौनो बुंनाय बोथोरा रोङा बुंबाय